फैसा इदि सोङामोन मालायनि दांबाय थानानै खुजाथ्रा जायो मबाइलाव होबाबो आं उथियाव नों लाना दोननो हानायदि खुजाथ्रा जायो बेरे फुजा ओइ बाल्थिं खसा बाल्थिं गैला नै ना हा मोजां फार्स्ट टाइम सायदो नांदोना नाङाखै नायनो र' माइबासो नांदों बाला गोलावसो स्रब मोजां नाय लायखो मोखां सुनानै बखि थाङाखै खि आंनि मबाइलखौ लानानै आमायनाफा माथ' गैया न'आवबो मा नायखोमाबाय थादोबा नाया मानि आंनि मबाइलखौ लानानै दहायनिफ्राय नायबाय थादों मबाइलखौ साला मा खालामदों मबाइलाव माबा चेक खालामदो इयो ओइ सेना दिनहराव साना दोननाय नायै थां हेबाव हरदो नङा माबा मबाइलाव मा नायबाय थादो एख' नुवा आंनि मबाइलाव एख' गैया थांफाय हरावनो सेन सादो अखादो सान्दुं दुंलाय लांबाय नांना दोङो ना मायो आइथाबारियाव सोरबा गथ' गारना गालांदों माथोसो द' गालांदों मालाय बिदिनो फिसिनायफोरा गालांबाय आलाय सिलाय बोरैबा मोनो आं नुबा हाललायलायनो हुवासासोबाव अ हौवासा नुदों आं मोननायबा लाबोदोंमोन फिसिनो नालाय गथ'खानिखौ फिसिनाया जा थांफायलै सेन सानो खर' खाबजाना निउसाव आं गाबा नुयो मा खें दिनै आंनि मबाइलखौ बानाय नायदो आंखौ सोरबा लाइन मारिना चेक खालामदो आं मिथिगो आंनियाव मोना इदि आं इदि नङा नै नायनांगो थांफाय नोंसोरनि हुवा बायदि नङा आङो आंनि मबाइलाव एख' नुवा नै जा हुवाया आंखौ बिसाख खालामहाना मबाइलाव नायदो इयो सोरजोंबा मेसेज गेलेनाय दोङो होननानै आंनियाव नुफेरा दिनैयालासि खासे मानसिबो नुवा इयो फन रायलायनायखौ नुगोन सोरबा हरनाय सोरबा मायबा सोंहरनायफोरखौ खिन्थु इदि नुवा इयो मेसेज दिनैयालासि दासान्दि थांफाय जबाय थानाङा ओंखाम संनोसै आं ओंख्रि संनो दा मोनोबा होनखालायो बुस्थुआनो मोनफायाखै जानायखौसो सिगां होनखालायो मोनसेयावनो मोनगोन दे बाल्थिंबो लांखा गंसे बाल्थिंबो लांखा गंसे थाव सोबाना होगोनलै सेन सायाबा मा सेन सायाबा दा हाथायनिफ्राय बेदर लाबोबा संसिगोनसो आं नोंनि ना सानियाबो आं था सानजौबाय नोंखौ नेबाय थाला दे दै लाना फैदो गिलाससे दै लोंनो लुगैबाय दैखौ लोंनो लुगैया दैखौ गांनासो लोङो माथो थाबाय थादोखै लोंलाय बाथ्राफोरखौ बुंनाङा न'सिङाव थाबायसो मानो थाबाय थादोखै फैबाय नांदोना नांखानायालाय नांदो नायनि हराव हौवाया फार्स्ट टाइम सायदो नांदोना नाङाखै नायनो र' माइबासो नांदों बाला गोलावसो स्रब मोजां नाय नै बान्दोआव सादोंमोन मैया हराव बायाव खानायाव साना दोन्दोंमोनलै इयो दिनैसो फार्स्ट टाइम ना नांबाय दै हाथायनिफ्राय बायना लाबोबायनो नों मा लाबोदों मबेखौ सादोंमोन बे बान्दोआव सायदोंमोन सायफिन दोंना गैला नायनाय दा सायफिनगोन आङो आं बाल्थिं लाङासै नङाबा सेनखौ साखाबोगौमोन आं मेगन साबाय खिन्थु आं हरनांगोन होनलाय नांगोन गोरि मासे सिंग्रा मासे हरथारनांगौ खावसे बिदिनो मोनलायो खस्थ' सानाय बुस्थु ओइ सिंग्राया थांफाबावबा कुकुर बेनो दंमारो नुवाखै खोनायो जांख्रामोन मोजाङै आं नै मेसा फार्स्ट टाइम साबाय सेनासो बायनाय फागोमोन आङो बिदि गोनां नांदो नै दे साय दे बेफोरबायसा नाखौ दिनैसो मोनफेरबाय आं दिनैसो मोनजासिन खोमा आङो मैया नायबोला दै ज्रि बैनायाव दावगानाय नुखादों आं सिंग्रा गोजा थाना जागाखौ रावबो मबाइल इउटुबाव होबा नुगोन आरो स्रस नांथारदो ने लाबोफादो मालिक बाय मा सायफिननोसै ओइखि दोनथ' दा मोना सालायनो हागोन सानथिं मानसि नांनाय नङा दा सानथिं मानसि नांनाय दा मोना नांनो हागोन थांखानोसै आं थांफाला ओंखायनोथ' नै फार्स्ट टाइम हौवाया सेन साना ना फोनांबाय सिंग्रा ना गोरि ना होनो एसे माइबा थफ्ला गोसोम लाना फैदो र' बिनि साइसआव मा बुस्थु लाबोथावथ'यो सेन्देलाव जलांबाय खोना मा इयो थफ्ला गोसोमा इमान मानसि नायावनो सेनाव नांखाबाय आरो बयलार लाना फैबावदोनो जाबाबो थोआ नोङो दसेनो दुगैनानै
गानस्लायना खारखुमालांबाय आं मिथिनाय जाया थांनायखैखो नाखौ जारिदो संदो मा इनिफ्राय मानसि ना नुद' डाबल बयलारखौ एवबानो जाबाय नायानो ना आरो मानसि निजिनो हा इखौल' संगोन नाखौ बेदर सङा गैयाबा निजिनो बेदर गैयाबा जों निजिनो नाखौ माबायालै दाबल नोंलाय जासिगोन हो नाखौ दाबल जासिगोन जाया नाखौ जारि सङो बेदरखौ थै आलु बिदिनो देव सङा ओइ इयाव डाबल थाव अ डाबल ना जानांगौ जासिजोबनांगौ बोख्लाब जानांगौ मोजां नांखादों सोलायनो ने नादो जारिदो साफा सं इनिफ्राय माबादो बेदरदो आलुदो मल मल नाखौ संगोन बेदरखौ दोननोसै दा हराव ना जि लाबना दैखोन जा मानसिया थांना थासान्दि जानांगौ फैसा गैयियाव गैयि जाला फैसा थानायाव थानाय जाबाय मिथिबाय अ नोङो नाखो आलुदो संनो माथा मारिदोंमोन थारमानके नाङा नाखो जारिदो सं जारि बिलाइदो ओमफ्राय बेदरखौ आलुदो एव जानायखौबा मिथिगो आइटेमखौ ओइनो इयाव जोगोनारबो दोङो जोगोनार इखौबो जाया अबे जोगोनार नै हनै इखौबो जाया जोगोनारखौ हनै जानो बावो बिसासो गारगोन हरनाय जानो फैया मिथिगौ जोगोनार जाया थास' संबा जाया होनो मोदोमानो थायो मोजांखिनि संबा इखौबो नेवा जाया आं जाया थास' बिबारबो दोङो आरो जाबा थास' बिबार जानाया दे नै थारुनाबो खथक गोथाव थास' बिबार जानाय माने लोगोफोर जाला काला बेबो गोथावथार इ थास' बिबार जानोसै बै हराव गोजानाव हा सुनाय बायसा मोननोसै ओजा खाथि हा सुना दोनजोबनोसै थानो हाला एसाव मोनामनाय थास' बिबार नङा अबे लकेल दाउदैखौ जानांगौ खैथा दैखो दाउदैखौ जानांगोन एसे जाया दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा सय सात आठ न' जागोन नै आगै गुमैया दाउदां नै आयै गुमैया दाउदां माइब्रानि बिदै माथानि बिदै दे खोमसि खोमलावलायनोबो गैया नामा दे थब सं आं बिराद रोखोम फैदो बुस्थुआनो दंना गैयाबा हौवानियाव मोनसे बुस्थु बिना लानो र' हौवाथारानो কি আছে र आमा नाफा ओजा फैनाय माबा बुस्थु नायनो होनि आङो दे माबार फै दि मानसि फैदो ए मा खालामबाय हादों न' सिङाव इनो माबा फैदो माबा लाखिनो फैनाय नायनि सान्था खाराय फायनाय फैग्रो नङा मोनसेल' बुस्थु लाखिगोन बदलायगोन सोलायजागोन दे ओइ बाल्टिं पसा बाल्टिं गैला नै ना बे मोजां होलांगौ नोंसोर ओंखाय एरबास कि सिस्टेम काटे ओइदि लाखि दे इगला पसा बुस्थु तो केमान कि दे लाखिनो जा साराय लांगा गादोंलै मानफा अ लांगा गादों गेसनि টাকা 80 বার তো 150 টাকা जियान जा नायग्रोनाय सारायखौ दोनो बननाय काराय तो सांग खुरु काराय तो लाखिनाय जा फांथारा दाखाै खानसालबो लाखिगोन हाबायनि सोलावसो मिस्ट्रिफोर थानानै बाय गोदोर लागोन जोंहा फैसा होदों नालाय बाहाय एसेबां गोदोरफोर नाङा बेदर एवजानाय गेसाव खै टाका इटु किल' কিলো 600 किल' 600 आइखौ नायनो मोनदों खनसे खै टाका लबो आइ ओजा फैनाय नैखौ नायफैनाय माबा लाखिनि ओइ साराय लांगाखौ सोलायनो होदोलै खोमा गैयिखौ लायना नों इखौ नायफैग्रो आं होफैगोन दे बारा गोदोरथाराबो नालाय बाय थेलेबलेब ओरैनो माबानाय जाबोर जाबोर खालामनांगौबालाय लाबो इखौ लाबो केमानो सिट सारिखौ बाय मोजां बासियामोन मोनफा सारिखौ बासिनाया मोजां नायनानै र बासि लांनाय खालाम ओरैनो नायजो दं जोंखौ किबा केमान साराय लांगा दङ र इखौ सोलायनो जा लोगोफोर नोंसोर नुबाय थानाया साराय लांगा गाया इखौनो हरनो निरां खोमा गैयि सारायखौ हरनानै भिडिअ नुबाय थानाया दिनै थारमाने बदलायनोसै इखौ बदलायनो भाबि थायो टाइमान जाया केमानके धरे हा 70 टमाटर 70 কাটে উপায় না শব্দ হলে বেশিকে ধর নাই ভাই নোৱাৰি
Kemana besar? Mai ikhlas ni dimana Pak? 700 500 টাকা হল Kemana ya mana ni be langga. 50 টাকাই মাত্র। 1 টাকা কমই হয় কোন কিছু 50 টাকাयाव फाननैसो मायबासो एवसाबनो हागोन। Hai tu loh. Coba akhirnya kan ngelakin balai. Iya itu fuzat tuh dia sok kemana mana एवनानै खोबना दोनबानो जायो रोजाथारो बेबायदि मानसिखौ लाबो सोलायनो गोदोरखौबो Ngene sareखौ हरदो इखौ लाखिदो बायना Pak. Sareखौ गंसे लाखिदो नांगो. बाय लदब नांखागो. बाथि गंनैखौ लाबो एखे बायफिननांगोन ना बायफिननाङा उनाव मोजां बाथि Baiklah, लाखिसिगोन. बायफिननांगौ बेखौथ' बायखौनो नाङा बायना लाखिनांगोन बानसा लांना हैजोबबायनो हुवाया जानिया इफोराव मिस्ट्रिफोर फैबा माल माथा लासाबनो मोजांमोन. बुस्थुखौ लाखिनो होमबालाय फैसा गैयाबा माथो लाखिनो इखौ होना लाखियाबालाय गावनो गंसेखौ सोलायथारना लाखिनबाय आङो. नानानै दंखासै संनो दा इफोरखौ माल माथा माबानो नांगोन ना. सारायखौ नांगौ अ मानो नांगौ माने बेदर फिसा संना जानाय आरो खोबग्राखौसो नांगौ थारा ओरै थांगोन लाखि होमबाल नोंहा फैसा दंबा खोबग्राखौ. दा जोंनिया हरनाया खमथार जायो इसोरनिया बेसे बुरजा दामा नायामोन ना. दामा बुरजाथार बियो. saya udah kan masih itu একদম বেশি হলো untuk sang একদম বেশি হলো না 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 কি করব ঢাকনা নাংলাগोन नालाय खाथि खुरिदों जायो थुमनो না ओइ जाया फाग्लियो এইটি হবো ए लाखि दिखौ लाखि 200 টাকা দিম আৰু রাখো বেশি হয় হ'ব দে এবারে মই 50 বাদ হ'ব দে পইচা কালা না 200 টাকা দিয়ে আৰু বহুত বেছিকে দছে 250 নাই পইচাই 200 টাকাই মাত্ৰ আছে এই খেতা মেদা থাবৰে চুবৰে বিষ্ণু যাচোন लाखि दे ओइखौ लाखि दे मेले रुबार इखौ लाखि दे सा नांगो जानाय लोंनाय नालाय नांगो आंखौ जावलायबाय फैसा गैयाव नै ना लाखि सोलाय दाखौ मिस्ट्रिफोर फोथारायावबो लिंहर सारायानो दोनखासैयो दिंदां दिसि फैसा लाना फै आरो फैसाखौ आलाय सिलाय हिसाब गैयि माबा खालामनाङा दै सानना दोनखादो खिन्थु नोंनियाव दंबा नोंनिखौ लेक्सार होबाय थाना नै लोगोफोर जालायबाय फुङाव सिंग्रा ना सेनाव नांनानै भाबिखादां बिगुर गैयि नायानो नांबायना फैसा खरसा जागोन होननानै बे बेदराव थांबाय दा नै खारायाव थांबाय नानानता नाङि बुस्थुफोरखौ ओरैनो लासिखिसोमो ओइ माइनाव फानो आरो खुस्रा फैसा गैया दै खोमसि खोमलाव बोरो फैसाया हर फैसा खां लायालै नोंनि फैसा लाया आं 3,500 दंमोन दसं हे सर दानि अनलाइन सोना होबाय आं 1000 लादो होनदो बा अनलाइन सोना होबाय गावनो माइसि माथाफ्रा गोसो थाया मायदे 200 टाका होयनो नोंनाव केस गैया 200 टाका इखौथ' आंनिखौ 200 रां नामा अ नोंखौथ' नङाबा बारा लाखिगोन आंनो दा हरफिन दे नोंथां फैसा गैयि सोङामोन मालायनि दांबाय थानानै खुजाथ्रा जायो मबाइलाव होखादोलै नाय मबाइलाव होबाबो आं उथियाव नों लाना दोननो हानायदि खुजाथ्रा जायो बेरे फुजा ओइ नोंसोर दाङैथ' फैसायानो थाला हैथां आं गैया हिनजाव मानसिफोर होमबा 20 टाकासो खम लाखिबावनाय थां अजे खुराया 20 टाका खम राखबो होनना बुं सं आरो थप